खुलुमबाय नैबे मोनसे रिभार ट्रेनिं प्रजेक्टनि होल्डार प्रोटेक्शन बियो BTC SOPD 23-24 सयल कनजारभेशननिफ्राय बेखौ मावनाय जादों दिनैहाय बेखौ बेखेवनाय जाबाय बा अलरेडि बेखौहाय मावखानायबो जाबाय नोंथांमोना एसे सिगांनो नुबाय थ' बे खामानिया जोबोद मोजां जादों आरो बे ओनसोलाव जेरैहाय खेथि मावनानै जाग्रा ओनसोल दा बेवहाय बे मोनसे खामानि मावफुंनो हानाया जोबोद मोजां जादों होननानै आं सानदों आरो रायजो राजाबो बेखौहाय गोजोननाय मोनदों आसा खालामदों बेल' नङा आरो गोबां जोंनि बे ओनसोलाव दंबायो बेफोरबो जाहाथे मावफुंजायो आरो मावफुंनायनि लामायाव जोङो नाजालांबाय थादों दा बेनिखायनो आं गोजोननाय मोनदों बेखिनि खामानिखौ आं मावफुंनो मोननायनि थाखाय फैबाय थानाय नैबे बाइ इलेक्शना जानो फैगासिनो नोंथाङा बाइ इलेक्शन होननानै बुङोब्लाथ' बहुत इन्टारेस्टिं आरो जोथ' मोजां मोनो जेरैहाय फुटबलखौ गेलेनानै बयबो मोजां मोनो बयबो मोनसे माबा थायो थ' समा फैथों जेब्ला फैयो आरो प्रिपारेसनाथ' पार्टि हिसाबै बयबो थायो जेरै बयहाबो दं बेबायदिनो जोंहाबो मा होनो प्रिपारेसना दङ आरो जों सानो आरो आसा खालामदों बे ओनसोलाव मोजाङैनो भट मोननानै देरहाफिनगोन जिहेतु बियो बाइ इलेक्शन दा बे हिसाबै गोबां मानसियानो दिनै सरकारि फारसे गुस्लायनायखौ नोंथांमोना नुदों आरो बियो समजों लोगोसे दिनै जेनोखि सरकारनि आसनिखौ लानानै आरो जेनोखि सरकारावहाय हा सुबिदा लानो थाखाय दिनै गोबां मानसिफ्रा दिनैहाय जगदान खालामदों आरो बेबायदिनो PPL सरकारखौ बेबायदिनो दिदोमै लाखिलांनो थाखाय रायजो राजाफ्रा दिनै ओंखारबोदों आरो बेखौ नायोब्ला मोजां पजिटिभ सेन्सआव आरो पजिटिभ लामायाव दङ दा बेखौ लानानैनो जों आसा खालामदों बा सिन्था खालामदों फैगोन बाइ इलेक्शनाव निस्सय जा केन्डिडेट बेखौ जों बुंनो दिनैनि दिनावहाय अथराइजबो नङा आरो जेब्ला सम जागोन अब्ला जोङो गासै रायजो राजायानो बा बेवहाय मावफुंनानै बेखौ देरहासार खालामनो हागोन मोनसे समाव नोंथाङा सासे NDP नि सासे दैदेनगिरिमोन नोंथांमोना सान्थि सक्ति खालामखांनायनि उनावबो जोंनि बे चिरां जिल्लायाव सम सम जोंनियाव अस्त्र बोखांनो हानाय जाथाया सोमजिबाय थादों बे समाव दैदेनगिरि जानो बेखौ एक्सुवेलि जों डाइरेक्टलि बेखौ बुंनानै फोजोबनो हाया हयथ' बेवहाय माखासे एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोरा बियो जायो अकल बेयावल' नङा दस्रा जायगाफ्रावबो बेबायदि एन्टि ससियेल एलिमेन्ट्स जायफोरा ससाइटि जौगानायखौ मोजां मोना आरो सान्थिखौ मोजां मोना बेबायदि माने साम पार्टस मानसिफोरा माने नेगेटिभिटि माइन्डनि मानसिफोरा बेबायदि दस्रा लामा जे एन्टि ससियेल होननानै बुङोब्ला सिखाव दाखायत बिथांमोना माबा मोनसे सिगि सगा खालामनानै बेफोरबायदि अस्त्रखौहाय जगायनानै लायो होननानै आं सानो दा बेबायदिनो बिथांमोना हयथ' माखासे इन्सिडेन्ट्सफ्रा जोंनि ओनसोलाव जादों जेरैहाय सिखाव दाखायत आरो ड्राग्सफोरनि माबाफ्राबो दिनै बारायदों हयथ' बिथांमोना बेबायदि एन्टि ससियेल एलिमेन्ट्सनि हाबाफारि आरो बेखौनो बिथांमोना जगायनानै लायो आं बिदि सानो माखासे NDPफ्रा माखासे रिहेबिलिटेसन मोनाखै बेफोरनि सायाव माबायदि जानानै दं रिहेबिलिटेसनखौ जोङो मोनहोनो जेब्लायबो जों नाजाबाय थादों आरो खुब सम्भब जेरैबायदि जोंहा हार्डक'रानो थालांदों गोबां थालांदों बेनि बिसय आरो बेनि पार्टआव खामानिबो मावबाय थादों आरो बेखौ मोनगोन होननानै आं 100% आं बिसास दङ आरो जेनोखि आं गभर्नमेन्ट पार्टआव लानानै खामानि मावदों निस्सय बियो मोनगोन बियो माखासे स्टेट पलिसि बाजेटनि सायाव थाबाय दा बेफोरखौ अभारअल रायलायगासिनो दङ बे सिङावहाय निस्सय बियो फकासाव फैगोन बावैसोनि उनाव आं बेखौहाय बिसास दङ